रायजो राजा नोंथांमोन थांनाय बिटिसि इलेक्सनाव बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरा एबसुलेटलि मेजरिटि 28टा सिट मेन्डेट होनानै देरहाहोनानै सेम्बुला नांगोल दैदेनगिरिया खुंगिरिया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दा नोंथांमोना नैबेफोर जिथुनाखि स्क्रिनाव होनाय बे पिक्सारफोरखौ नुनानै नोंथांमोना एसे एनालाइसिस खालामनो हायो बिजिरनो हायो रायजो राजाफोरा मानोना नोंथांमोनानो भट होनानै नोंथांमोनानो एबसुलेटलि मेजरिटि 28टा देरहाहोनानै दिनै नोंथांमोनानो पावाराव फैनो खाबु होबाय नङा होमबा सरकारखौ सालायनो थाखाय खाबु होबाय थ' नोंथांमोना बे समाव बिजिरनाया अत्यन्त दरखारि आरो बेखौ एनालाइसिस खालामनाया जोबोद गोनां आरो दरखारि रायजो राजा नोंथांमोन मानोना नोंथांमोना BPF जानानैनो नोंथांमोना भट होदोंमोन नङा होमबा थ' नोंथांमोननि मेगन सिगाङावनो दिनै मा सावगारि नुदों मा सावगारि एरगासिनो दं थ' बेखौ नोजोर होनाया जायफोर माने एबसुलेटलि मेजरिटि मेन्डेट होनानै देरहाहोदोंमोन थ' बिथांमोना बिजिरनाया गोबां दरखारि आरो साननो गोनां बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन जोङो बावैसो सिगां नुनो मोनदों बिक्रम बसुमतारिया मोनदों इन'भा कास्टम बसुमतारिया मोनदों बलेर' रिन्जया मोनदों स्करपिय' आरो मा सोरमोनलाय आरो कास्टम बिक्रम रिन्जय प्रहलाद बलेर' आरो सानैसो दंबावो माने थ' बिथांमोना दिनै गारि मोनदों रायजो राजामोन नोंथांमोननि बोर सारस्रिनायाव नोंथांमोननि मदद आरो हेफाजाब खालामनायाव दिनै बिथांमोना पावाराव फैनानै दिनै गारि मोननो हानाय बिथांमोना जयग'था जाबाय बियो नोंथांमोननिनो आशीर्बाद रायजो राजा नोंथांमोना बोर सारस्रिनायखौसो बिथांमोना दिनै गारि मोननो हादों थ' बाथ्राया जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन दा बिथांमोना माखासे समायना समायना सिख्लाफोरखौ लानानै ओरैबायदि लालस देखायदों ओरैबायदि लब देखायगासिनो दं रायजो राजाफोरखौ माने गारि होगासिनो दं गारि मोनगासिनो दं गारि माने जायनो फैयो बेनो गारि मोनगोन थ' रायजो राजा बेफोरबायदि लालस देखायगासिनो दं रायजो राजा आरो नैबे समायना समायना माने सिख्लाफोरजों जिथुनाखि सेल्फि लाबाय बे सेल्फि लानाया ओरैबायदि मोनसे फोरमान होदों बियो माने थांनाय 100 कौटि लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख होनो होननानै मोनसे आसनि स्किम लाबोदोंमोन थ' बेयाव जोङो साननानै मोनो जों हमदांनानै मोनो माने बै समायना समायना माखासे सिख्लाफोरासो माने बे 2 लाखखौ मोननो हादों आरो इन्जय खालामनो हादों दा बेनो फोरमान आरो गोबां जायफोर अरुनदय दानजाबाय बै आइजोफोरा जाय दुखिया गोरिब रान्दि बिमा माखासे गोबां मानसिफोरा बुंसोदों माने समायना समायना सिख्लाफोरनोसो 2 लाख थाखाखौ होदों होननानै थ' बियो रोखा फोरमान जादों थारैनो रायजो राजा नोंथांमोन थ' जोङो बेखौ साननानै लानो हायो थ' बियो मा इसारा रायजो राजा नोंथांमोन दिनै गोरिब दुखिया बड'लेण्डनि सिङाव थानाय गोरिब दुखिया आदै मादै आइ आफा आदा बाजैमोननि जिथुनाखि मुल्यबान दिनै बेसेन गोसा भटनि जोहै बिथांमोना पावाराव फैबाय नाथाय बिथांमोना लिडार हिसाबै दैदेनगिरि हिसाबै दिनै माने बे ग्रास लेभेलनि ग्रास रुटनि जायफोर गोरिब दुखिया बे न'खरफोरनि थाखायसो बिथांमोना खामानि मावग्रोनांगौमोन दिनै नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों लिडारफोरासो दैदेनगिरिफोरासो दिनै इन'भा बलेर' स्करपिय' लाक्जारि दामि कार बायनानै लानायखौ नोंथांमोननि मेगन सिगाङावनो दा नुबाय आरो नोंथांमोना थ' रायजो राजा बेयाव जोङो नुनो मोनबाय दा बेयाव BPF पार्टियाव जेबो सिस्टेम गैया आरो मिसन भिजन गैया माने हारिखौ दैदेननाय लाइमोनफोरखौ दैदेननाय गोरिब दुखियाफोरनि आसनि स्किम जौगानाय ओनसोल जौगानाय गामि जौगानाय माखासे समाजखान्थि जौगानायनि जेबो सिस्टेम नेमखान्थि जोङो थानायखौ जों नुनो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन
तो बियो खोब दुखुनांथावना मानोना बिथांमोना दिनै गारि मथर बायनायावसो गारि मथर लानायावसो मुखुब रायजो राजा नोंथांमोन नाथाय 2 लाखखौ साबैसेनो होखो एसे मोजाङै सिस्टेम मथे राननानै होयोब्ला बयबो गोजोनगौमोन 5,000 जन लाइमोनफोरा मोननो गोनांमोन नाथाय मोनसे सिस्टेम मथे जुदि थाखा फैसाखौ राननानै होयोब्ला जा साफा सानै मोनदों बेयो गोजोनगौमोन नाथाय बांसिनानो दिनै मोनाखै मोननायखौ नुनो मोनाखै आरो बिनि गेजेरावनो दिनै 2 लाख होनानै 1.5 लाख थाखा लाबोनाय नैबेबो माने माखासे नोंथांमोना मिडियानि गेजेरजों बेफोरखौ नुनो मोनदों माखासे थगायनाय माखासे कारापसन बेफोरखौ नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन तो बियो जोबोद दुखुनांथावना नोंथांमोननि थाखाय तो फैयै फैयै रायजो राजा नोंथांमोन दा बाथ्राया नोंथांमोना साफा साफा बेसेन गोसा भटखौ देरहाहोनाय हिसाबै नोंथांमोना बिनि सायाव नोंथांमोना थांखि लानो हायो इनिशिएटिभ लानो हायो नोंथांमोना आवाज होनो हायो रायजो राजा बड'लेण्डनि सिङाव थानाय जायफोर माने BPF पार्टियाव थानानै गोबां माने बुथ लेभेलनिफ्राय BLOनिफ्राय जेरै ब्लक लेभेलनिफ्राय जायफोर गोबां खस्थ' खालामनानै जायफोर BPF पार्टिखौ नांगोलखौ मानाव गेदेर हाग्रा महिलारिखौ काउन्सिलाव फैनो होबाय पावाराव फैनो थाखाय खाबु होबाय तो रायजो राजा नोंथांमोना मोजां इनिशिएटिभ लानो हायो थांखि लानो हायो आरो नोंथांमोननि मथे रायजो राजानि मथे लुबैनाय बायदि जुदि सरकारा खामानि मावो अब्ला नोंथांमोना बिनि फिननायखौ होनो हायो रायजो राजा नोंथांमोन तो बेयाव बाथ्राया ओरैबायदि रायजो राजा नोंथांमोन दा माने पाब्लिकआ माने सोरबा लिडारा गाव हारसिं लिडार जानो हाया गादियाव जिरायनो हाया रायजो राजानि मदद आरो सापर्ट नङाब्ला मालाबाबो गादियाव जिरायनो हाया बिनिखायनो रायजो राजाखौ नागारनानै बबेबा पार्टिया बबेबा सरकारा पावाराव माब्लाबा फैनो हाया आरो फैखांनायनि उनाव बियो गावखौ दुगामारा थिफुदलाबो खालामनो हाया तो बिनिखायनो रायजो राजाफोरा बिजिरनाया आरो बिजिरनो हानाय गोहोआ थानाया गोनां दङ माने राजखान्थियाव जायफोर भट होग्रा बिथांमोना बिजिरनो हानाय गोहोआ थानांगौ आरो बेखौ सावरायनांगौ जेराव नोंथांमोना जोङो जोंनि BTCआव जोंनि बड'लेण्डआव मोननै रिजनेल पार्टि दं BPF आरो UPPL नाथाय BPF आरो UPPLनि रुजुनायाव गोबां फाराग दं रायजो राजा नोंथांमोन नाथाय UPPL पार्टियाव मिशन भिजन माने इन्टिग्रिटि जौगानाय प्रसपारिटि माखासे मिशन भिजन जेरै गोजोन खौसेथि आरो जौगानायनि माखासे बिथांखिफोर दङ गोबां बिथांखिफोर दङ माने तो समाजखौ बोरै दैदेननांगौ रायजो राजाखौ बोरै दैदेननांगौ गोरिब दुखिया माहाजोन बोरै समानै लांनांगौ गोबां जनजातिफोरखौ एखे मोनसे लेभेलाव बोरै लांनांगौ तो बेफोरबायदि माखासे बिथांखि थांखिफोरा दङ UPPL पार्टियाव नाथाय दिनै नोंथांमोना जाय सरकारखौ नोंथांमोना गादियाव दिनै जिरायनो होबाय नाथाय नोंथांमोननि बायदि जुदि खामानि मावोब्ला नोंथांमोना सरकारखौ सोलायनो हानायबो गोहो दं रायजो राजा नोंथांमोन तो बिनिखायनो जों नुबाय थांनाय 5 बोसोराव BPF सरकारा माने जि खामानि मावबाय मोनबा गेरेन्टिनि माखासे खामानि मावबाय नाथाय बेफोरो गासिबो माने मोजाङै डिसिप्लिनै मोनसे आब्रुथि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै रायजो राजा नोंथांमोन तो जोङो दा आंनि नलेजाव आंनि मोनदांनायाव दा आं रोखायै बुंगोन मानोना जोंनि बड'लेण्डआव जोङो अरायनि थाखाय जों गोजोनखौ मोननो हास्थायदोंब्ला माने जोङो जौगानायखौ नांगौब्ला जोंनो खौसेथिखौ नांगौब्ला जोंनो गोजोन खौसेथि आरो जौगानाय आरो गोबां हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनायखौ हारमनिखौ जोंनो नांगौब्ला जोङो नैबे UPPL पार्टियासो मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा आं होनो हागोन बिथाङा लाबोनो हागोन बेखौ आं माने आसा फारिदों रायजो राजा नोंथांमोन
तो बिनिखायनो आसा खालामबाय जुदि नोंथांमोना मोनसे समाव माबा मोनसे मिजिं खालामनानै आसा खालामनानै सरकाराव लाबोदोंब्लाबो नाथाय नोंथांमोननि मिजिंनि आसानि जुदि उल्था खामानि मावा जादोंब्ला नोंथांमोना फैनानै फिन आरो नैबे जिथुनाखि प्रमद बर'नि दैदेननाय सरकार बे सरकारखौ नोंथांमोना फिन खनसे मदद खालामनानै पावाराव लाबोफिननो हागोन आरो नोंथांमोना नैबे MLA बिसायख'थियाव जाहाथे नोंथांमोननि जुदि हास्थायनाया जाफुङाखैब्ला नोंथांमोनाबो सोलायनानै UPPL दोलोआव ट्रेक्टरनि सावगारियाव UPPLनि MLA बिजाथिफोरखौ 15थायाव 15था देरहाहोनानै आसाम एसेम्ब्लियाव दैथायहरोब्ला नोंथांमोननि जा साननाय सिमां नोंथांमोननि आंखाल जिथुनाखि राइट्स नोंथांमोननि प्राप्य बे मोनथायफोरखौ नोंथांमोना मोनगोन आं बेखौ मिजिंथिदों नाथाय नोंथांमोना बुजिबाय जानांगौ माने पावारा गोहोआ नोंथांमोननि आखायावनो दङ थ' बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थाबाय माखासे गोलाव जाबाय भिडिअ'आ एसे गिदिं गिदा बुंबाय एसे भिडिअ'आ गोलाव जाबाय आरो भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय जै जाथों जै बर'लेण्डनि जै बर' हारिनि जै UPPLनि